जोंहा फोथायनाय दं जे नोंथांमोना दानि बावहाय थानाय फोरोंगिरि सार मेडाम नोंथांमोननि बिमा बिफानि अननायजों समाजनि बेंनायाव जोङो सानसे बेलासे बयबो जाफुंसार जानांगोन आरो बे बेंनायखौ आरो बे जुजिनायखौ नोंथांमोना आमथेखा हालामजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव इन्डियायाव जोङो बे जायगाखौ जोंनि देहा फाहामसालिफ्राव दिनै डक्टर गैया जोंना माने दहाय जाय बिनानावा बावहाय फोरमायथिलांबाय डक्टर जानांगौ जोंनो डक्टर नांथारगौ आमथेखायाव गावनि जायगानि डक्टर गैया जोंनो बाहाय डक्टर नांगौ बैयाव हेल्थ सेन्टाराव आरो बेजों लोगोसे गोबां स्कुलाव फोरोंगिरिनि आंखाल दं जोंनो फोरोंगिरि नांथारगोन गोबां जोंनियाव समाजारि जोंनि हाथाइ जाय हाथाइखौ दिनै आमथेखा हाथायाव सोरबा गय बेफारिया सोरबा खुन्दुं बेफारिया सोरबा गुबुन बायदि बेसाद बाय फालांगि खालामफैग्राफ्रा गुबुन जायगानि गोबां फैयो दा जोंनि हाथाइखौ जों सामलायनांगोन जोंनि रांखान्थिखौ जों फेहेरनांगोन जोंनि फसंथान सोलोंथाइ फसंथानाव जोंनि बे सावस्रि बिफाननि हस्पिटालफ्राव जोंनि गुबुन जायखिजाया बिथिङाव जोङो जौगानायखौ लाबोनायाव जोंनि फरायसाफ्रा जों बै 5 आरो 10 बोसोरनि उनाव बे जायगाखौ जों आवग्रिनांगोन आवग्रिनाय माने बिनि फालांगि बिनि सोलोंथाइ बिनि हस्पिटाल बिनि गासै बेबस्थाखौ नोंथांमोना सामलायफैनांगोन गोरों गोरा सुबुं जानानै दा बेखायनो फरायसा नोंथांमोन दा बे गासैयावबो माखासे जाफुंसारनायखौ लाबोनांगौनि थाखाय दिनैनि फरायसाफोरनि सायाव आथिखालनि मुगाया माखासे माने मोगा-मोगि नोंथांमोननिफ्राय लुबैनाय दं आरो नोंथांमोना जि फराफारिखौ फरायगासिनो दं बिनिफ्राय नोंथांमोना सानसे बेलासे जायखौ जों दिनै फरायदों बियो मोगथां महराव खामानि मावनांगौ नोंथाङा क्लास 6, 7 सानखान्थि फरायनायखौ बावबोनानै दिनै 9, 10 फरायफैनायनि समाव बेखौ जुदि बैखौ बावबोनानै जुदि दा गोदान सोलोंफिननायनि मोनसे थासारियाव सोरजिनो नाजायोबा फरायसाफ्रा बिराद खस्थ' मोनगोन ना मोना नोंसोरनो खस्थ' मोनो दा बाथ्राया जाबाय जे नोंथांमोन फरायनाय फराफारिया गासिबो सोमोन्दो दंजोबो फिसानिफ्राय जागायनानै दा क्लास 6, 7 फरायनाय बिजाबनि माखासे बाथ्राखौ नोंथाङा दाबो क्लास 9, 10 बे कानेक्सनखौ मोनबाय थायो दा बेनिखायनो मोनसे बे कानेक्सननि जे नोंथांमोना जायखौ सोलोंनांगौ बेखौ अराय सम गोसोआव लानानै दावगानांगौ आरो बेजों नोंथांमोननो आङो मोनसे माने सोलोंथाइ लानायनि जे माखासे जोंनावहाय माने जायखौ जोङो माने दहाय थांखिनि खोथा बुंबाय आरो नोंथांमोना दा बेखायनो माखासे खामानि मावनांगौ जे बे खामानिजों जाहाथे जोङो माबोरै गावखौ माने इन्टारेस्टिं खालामनांगौ गावखौ गोसोखौ माने फोजाखांना लाखिनांगौ सोलोंनो गोसो जाग्रा जानांगौ दा बेखायनो माखासे नोंथांमोननि सिगाङाव आङो बिदिन्थि बा माखासे एग्जाम्पल नोंथांमोननो होलांगोन दा जोङो मिथियो जे स्मार्ट सोदोबखौ खोनाबायना दाथ' बिराद बयबो स्मार्ट जोब ड्रेस इउनिफर्म बाय थानायफोरा दख'ना माने इउनिफर्मनि फिटनेस आं बयबो बाहाय आमथेखानि फरायसाफोरखौ बिराद स्मार्ट नुदों आरो SMART नङा होमबा गावखौनो गाव स्मार्ट सानगोन साना नोंसोरलाय हा माथो लाजिखोब्रा हा स्मार्ट नंगौना नङा जोंनि समावथ' बिदि नङा सेन्देल गानलाबायनानै माबा गस्लाबो जानला मोनला गाननानै स्कुलाव थांनाय मानाय जोंहा जेबो माबा गैया थांनांगौ फैनांगौ लेखा फरायनांगौ हाथाइसालियाव थांग्रा मनानि बेगाव लेखा लानांगौ थांनांगौ फैनांगौ साइकेलाव हरबाय सालायलांबाय साइकेलनि बै हेन्देलनि गाहायनि बे गुथिया नांनानै मनाया जिलायलायो ओमफ्राय लेखाया जिस्ल' मोनलायलायसै दाथ' नोंसोरो बहुद स्मार्ट गावखौनो गाव बेग लानानै थांनांगौ बिदिबो हास्थायो नङा होमबा हस्टेलाव थाबाबो जेन'बा लेखा फरायग्रा जायगा दङ न'आव थाबाबो जेरैखि जाया बेबस्थाखौ खालामनानै लानायनि थाखाय नोंथांमोना जेरैखि जाया सिन्था खालामो जे माने स्मार्ट फरायसा जानांगौ नोंथाङा फरायगासिनो दं स्पेसिफिक बे थाखोनि खथानि जेसेबां फराफारि दङ बुजिनानै दावगालांनायाव एकदम गावखौ स्पेसिफिक खालाम नोंथाङा बिनि सायाव बुजिजोबजासे मिथिजोबजासे जायखौ जोंना हायार सेकेन्डारियाव 82% मोनदों बे फंबाया बेबो गाव हारसिङै फरायसा बुजिथाबनानै स्पेसिफिक नलेज
मेट्रिकनि स्पेसिफिक नलेज गियानखौ लानानै दा जेरै मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन पास जानो हाबाय बिथांमोनाबो स्पेसिफिक गोसो होनानै बावसोमनानै जों हायो बे मोनसे बिनि उनाव एम फैबाय एमजों माने नोंथाङा अराय सम बेबायदि मोनसे बाहागोआव दोननांगोन जे मेजरेबल सुनो हानाय जखा मोननो हानाय बाहागोखौ दोननांगोन मेजार खालामनो हानांगोन आङो फुंनि 5 बाजियाव सिखारोब्ला आङो बेसेबां गोबाव लेखा फरायनायनि उनाव स्कुलाव थांगोन मेजार टाइमखौ जखा सुनो बेसेबां सम नांगोन आंनो दिनैनि फोरोंहरनाय सानखान्थिखौ थांफिननानै प्रेक्टिस खालामगोन सानखान्थि बिगियान नोंथाङा बबे बबे आयदाखौ प्रेक्टिस खालामनांगोन फरायनांगोन बेखौ बेसेबां जखाजों बारनांगोन मेजाराबो जाथारनांगोन नङाबा बेसेबां दान दङो जे दिनै दान मोनसे जोबलांबाय बिनि उनाव जोङो माने माखासे दाननि गेजेरावनो जोङो सेसन आनजाद होगोन बिनि उनाव आरो आनजाद फैगोन बिनि उनाव थाङै थांनानै जोबथा आनजाद फैगोन दा बेखायनो गासिबो जिहेतु जखा गोनांजों जखा होनो हानाय आरो बेखायनो होमवर्क खालामनांगौ लिरनांगौ न'आव फरायनांगौ बे गासैबो जखाखौ मेजार खालामनानै समखौ बानायनांगौ गुलाय गुजाय खालामनानै समखौ गोसारहोनानै जेबो मुलाम्फा गैया बेखायनो फरायसा नोंथां बेखौ गावबा गावनो माने मोनसे बेखौ मेजार खालामनानै गावनि फरायसा समाव बारहोनायाव गोसो होनांगोन आं बेखौ खावलायबाय मेजाराबो जानांगोन जखा मोनथाव जखा सुनो हानाय नोंथांनि जखा बादियै दावगानो हानाय जानांगोन फरिखा खाथियावसो हास्लाबला माने गावखौ ओरैबायदि जबरदस्ति दोनहैनानै जेबो मुलाम्फा जाया गोसोआव दुखु मोनो खर'आ सहायनो हानाय नङा गोसोआव लानो हानाय नङा बुजिनो हानाय नङा बेबायदि माखासे मोगा मोगि थासारि जायो दा बेखायनो बेखौहाय दानिफ्रायनो थिग खालामनानै लां आरो मोनसेया जाहैबाय दाना ए फैबाय एयावहाय जोङो एटेनेबल जानांगोन नोंथाङा जायखौ माने फराखौ फरायबाय मिन्थिबाय बुजिबाय आरो बिनि सायाव नों बुजिनानै मोनासंनाय आरो बिनि सायाव सहैनाय गोसोखौ लांनो हानाय गोसो बोजबनो हानाय मोनसे एटेनेबल सिचुएसनखौ क्रिएट खालामनांगोन जाय नोंथाङा बेखौ अराय सम नोंनो नांबाय थागौ बेखौ नोंथाङा बुजिनानै लानांगोन सानखान्थिखौ नोंनो जेब्लायबो नांगोन सारा जिउआवनो सानखान्थि नांगोन बयनिबो हाबायाव नांगौ दा बेखायनो बेखौ एटेन्ड खालामना लानांगोन जे नोङो बेखौ एचिभ खालामथारनांगोन जे बे गियाना आंनो अरायबो नांगोन जिअ'मेट्रिनि गियान बेखौ अराय सम नांगोन बेजों लोगोसे ट्रायंगल एंगल जोङो जि माने फरायबाय बेखौहायबो जोंनो अराय सम नांगौ बे न'खौ बानायनायाव नांगौ मिस्ट्रिनो नांगौ कारपेन्टारनो नांगौ बहाबा मेकानिकेल वर्कशपआव नांगौ गुबुन जायगायावबो नांगौ फिजिक्सखौ बहा नांगौ साउन्डनि खोथा मोशननि खोथा बहा नांगौ दा नायदो बि एटेनेबल बेखौ एटेन्ड खालामजोबनांगोन जे बे नलेजखौ नोङो बेखौ बाहायनो थाखाय रेडि जानांगोन बेनि सायावहाय नोंथांनियाव बेखिनि नलेजखौ लानायाव बेखौ एटेन्ड खालामबाय थानांगोन येस आं लामायाव थांनायाव ओरैबायदि नुदों आंनि फरायावबो बिदि दङ बाथ्राया बिदि दा ओंखायनो बेखौ एटेन्ड खालामबाय थानांगोन प्रेक्टिकेलि बेखौ लांनांगोन दा बेखायनो फरायसालिनि नोंथांमोन जोङो फरायसा हिसाबै बेबायदि गियान आरजिनांगोन जाय गियानखौ जेब्लायबो मोनबाय थानाय बाहागो जाबाय थानो हानायनि मोनसे बाहागोआव दोननांगोन दा बेखौनो एटेनेबल बिनि उनाव जोङो नुयो माने आरजों फैबाय बे आरआ जाहैबाय रिलिभेन्ट सरजाबनो हानाय गियानखौ बेवहाय नोङो आरजिनानै दावगानांगोन नोंजों गोरोबनानै नोंनि लुबैनाय नोंनि हास्थायनाय नोंनि थांखिजों गोरोबनानै रिलिभेन्ट बिफा माने थांखिखौ माने जाफुंसार होनायाव नोंनि गियानखौ बेबादि लामाजों लांनांगोन दहाय बुंबाय जेरै डक्टर जानो नागिरबाय साइन्सआव बाय'लजि ओरै लानानै फरायनांगोन दा बेखायनो बेबादि जि सरजाबनाय नलेज जेराव थायो दिनैनि जुगाव फोरोंगिरि जानो लुबैनायफ्राबो नोंथांमोननि डिग्रिफ्रा इन्टिग्रेटेड कर्स जागोन इन्टिग्रेटेड डिग्रियाव कनभार्ट जाजोबसिगोन 4 इयार्स डिग्रियाव जाय फोरोंगिरि जानो लुबैदों बे फोरोंगिरियाव बिएडनि इन्टिग्रेटेड डिग्रियाव थांनांगोन ल'आबो इन्टिग्रेटेड 5 इयार्स प्रग्राम दंखायो बेयाव थांनो हायो बेबादिनो गुबुन ससियेल साइन्सेसआवबो नोंथांमोना गावबागाव बेबादि चइसेसआव गावनि
लुबैनाय बायदि नोंथाङा थांखियाव सहैनो थाखाय कमार्स फरायनांगौबाबो कमार्सआव मेनेजमेन्टनि इन्टिग्रेटेड माखासे कर्स अलरेडि दं। फाइनान्सनि मार्केटिंनि गुबुन गुबुन बिथिङाव नोंथांमोना बेखौ लांनांगोन। आरो बेखायनो फरायसालिनि नोंथांमोन गाव गावनि दानि सोलोंथाइजों खाब जानानै गावखौ फोनांजाबनानै गावनि इन्टारेस्टआव गियानखौ आरजिनायाव दानिफ्राय लांबाय थानांगोन। दा बेनो आर स्मार्टनि आर रिलेभेन्ट अलवेज गावखौनो सोमोन्दो गोनां खालामना लानांगोन। सोमोन्दो गैयै जानानै गुगालाङोबा बेयाव नोंथाङा बबेयाव इन्टारेस्ट जादों बेवहाय थाब गावखौ सोमोन्दो गोनां खालामनानै लाखिनांगोन, नङाबा जोङो लामा आन्दायगोन। दा बेखायनो खावलायबाय जाहाथे फरायसाफ्रा बेखौ गोसोआव लायो। दा जोबथारनायनि थिया बियो बिराद सिरियास बाथ्रा। टाइम बाउन्ड। टाइमा बयनिबो थाखाय नुनायाव बुरजा, नाथाय जों मिथिखागौ क्लास 9, 10, 11 फरायब्लाबो जे एनादार 9 दाननि गेजेराव 8 दाननि गेजेराव 7 दाननि गेजेराव जों फाइनाल आनजाद होनांगौ। जों बेखौ मिथिखायो। टाइम बाउन्ड। जोंनि फराफारिया जिखि थाया मानो दान मोनसे थांबाय। माखासे फरायसालिफ्राव जोंहा दुखु मोननाय दं। मैयाबो जों खावलायदों जे भारत आसाम सरकारा जोंनो दाबो सानखान्थि बिजाब, बिगियाननि बिजाब, जारिमिननि बिजाब नोंथांमोननि बे आमटेकायावबो गैया। दा बेखौ लानानै जोङो जुजिगोन आरो जों फरायसाफोरनि थाखाय बेनि सायाव जुजिलांगोन। बे बिजाबनिखाय खस्थ' मोनो बेबो सैथो, नाथायबा नोंथाङाबो मिथिखागौ जे टाइम बाउन्ड। आरो बिनि थाखायनो आसाम सरकारखौ नारसिनदों जे जोङो 10 दिननि थाखाय डेडलाइन होबाय। बिनि उनाव जोंहा हाइकर्टआव थांगोन आरो नङाबा जों आन्दलनबो खालामगोन। मानोना बे जोंनि गुदि मोनथाय। आरो जोंनो एकाडेमिक सेसना एप्रिलनि 1 तारिखनिफ्राय जागायनानै जोंनिया 31 मार्च बेवहाय जोबहैगोन। 5 फेब्रुवारि दानाव जोङो फाइनाल आनजाद होगोन। अब्ला टाइम बाउन्ड। जोंबो टाइम बाउन्ड। जोंनि फराफारियाबो टाइम बाउन्ड। नोंथांमोननि मोनफ्रोमबो समाव फोजोबनानै लाहैनांगौनि बे गोनांथियाबो जों बयनिबो थाखाय मोनफा मोनफा सिमा खाखानानै दोननाय। दा बेखौ जोङो मावफुंनांगौ। ओंखायनो गावनि थिग समाव थिग खामानिखौ मावनांगौ। आरो बेखायनो दहायबो मेल बेखेवग्राया बुंदों। आरो बेखायनो जों खावलायबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदि मोनसे जि स्किल फरायनायनि थाखाय बे स्मार्ट सोदोबजों नोंथांमोना बेखौ लानानै दावगालांनो हागोन होननानै मिजिंथिदों। मानोना आफ्टार अल जोङो दिनै नोंथांमोनखौ बेजों खाब जानानै स्मार्ट जाजानो लुबैनायखौ जों खावलायबाय।